जोबोद डेन्जार माने चेलेन्ज बियो आंनि थाखाय जे फुंनि 5 रिंगायाव दुगैनांगौ अब्ला फिलिंसआ बोरैहाय जागोन नोंथांमोना साननानै नाय हेलो फ्रेंड्स नोंथांमोन बयखौबो आंनि बे अबंसा ब्लग चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय जोबोद फुंबिलिनि समावनो आङो दिनै रेकर्डिं खालामनो थाखाय ओंखारबोदों आरो दिनै बे लामा गेजेरावनो जिरायनानै नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ रेकर्डिं खालामनो होननानै ओंखारबोबाय जोबोद खुवा खुदों नै जोबोद खुवा खुदों आरो बिदिनो जोबोद थान्दा बाबा आरो बिदिनो दिनै नोंथांमोननि सेराव आङो मोनसे खोथाखौ बुरखांनो होननानै आङो फिन खेबसेबाव नुजाथिदों मानो होनोब्ला दाखालि साननैसो सिगाङाव आङो नोंथांमोननिफ्राय गोबां चेलेन्जेसफोर बिदोंमोन आरो बे लेखायै नोंथांमोनहा आंनो गोबां चेलेन्जफोर हरदों नाथाय आङो कमप्लिट खालामनो हायाखै नाथाय आङो थाबैनो कमप्लिट खालामगोन होननानै आङो सेस्था होगासिनो दङ बिदिनो चेलेन्जेसफोरखौ बुरखांनायनि सिगां नोंथांमोननिसिम मोनसे गुरै खावलायनाय बेनो जादों नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानैब्ला नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला लोगोसे नटिफिकेसन बेल आइकनखौ थुनानै हो लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव बिदिब्ला नैबे समावहाय आंनो जायफोर चेलेन्जेसफोर हरदोंमोन दाखालि साननैसो सिगाङाव बेखौ आं नोंथांमोननि सेराव बुरखांगोन बेनि आगोलावनो आरो मोनसेबाव नोंथांमोननिसिम आंनिफ्राय गुरै खावलायनाय जुदि नोंथांमोना आंनो चेलेन्जेसफोर हराखैब्ला सोरबाफोर जुदि चेलेन्जफोर हरनो गोसो दङब्ला नोंथांमोना थाबैनो आंनो चेलेन्जखौ हर आङो थाबैनो नोंथांमोननो बे चेलेन्जेसफोरखौ मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आङो मोनसे एन्टारटेनमेन्ट होनो सानगोन आङो नैबे समावहाय बुरखांनानै होनोसै नङाब्ला धुङाखौलायलायदो नै खुगानिफ्रायबो धुङा ओंखारोना आंनो जायफोर चेलेन्जेसफोर हरदोंमोन बेफोर जाहैदों नाम्बार 1आव जाहैदों माइ एक्सपिरियेन्सनिफ्राय आंनिसिम मोनसे माने हरदों आरो चेलेन्ज बेनो जाहैबाय जे आंनिफ्राय नोंथांनिसिम मोनसे चेलेन्ज खालामनो हागोन दा आंनि चेलेन्जआ जाहैबाय बिथांनि चेलेन्जआ ओरैबायदि माने लाजिनायखौ आङो गारथारनांगोन मानो होनब्ला बिथाङा आंनो मोनसे चेलेन्ज हरदों बेनो जाहैबाय आं लायनो साइकेल सालायनांगौ टांला टाउनाव बेबो ओरैबायदि चेलेन्ज जे साइकेलखौ जोङो उन्दै समाव जेरैबायदि सालायोमोन सोलोंजेननाय समाव बेबायदि सालायनांगौ जे सिगाङाव हेन्देलाव हमबाय उननि सिटआव हमबाय बिदि सिङाव सालायनांगौ माने साइकेल गिदिरखौ बिदिहाय माने कुक्राकाटानिफ्राय टंला टाउन सारियालिसिम अ माय गड बिदिहाय माने साइकेल सालायनानै दिन्थिनांगौ येस रियेलि आङो लाजिनायखौ गारगोन आरो आङो बे चेलेन्जखौ आङो थाबैनो मावफुंनानै दिन्थिगोन बे चेलेन्जखौ हरदों माइ एक्सपिरियेन्स चेनेल एबा साबस्क्राइबारनिफ्राय आरो नैथियाव आंनो चेलेन्ज हरदों नैथियाव आंनि चेलेन्जआ जाहैदों गोरबो खुंगुरनिफ्राय आंनिसिम चेलेन्ज हरदों बिथाङा हरदों बिथांनिफ्राय चेलेन्जआ ओरैबायदि जे आङो बे चेलेन्जखौ खालामनायनि सायाव सानग्रोनांगोन बेनो जाहैबाय जे आङो सिख्ला प्रप'ज खालामनांगोन दिनैसिम आङो बेफोरबायदि खालामफेराखै जे सिख्ला प्रप'ज खालामनाय बेफोरबायदि माने प्रेंक भिडिअफोरबो खालामफेराखै नाथाय दिनै आङो खालामथारनांगोन बेखौ नङाब्ला बे आंनि थाखाय चेलेन्ज बेखौ हरदों गोरबो खुंगुरा आरो बेनि उनावहाय थामथि चेलेन्जआ जाहैदों पल्लब बर'निफ्राय आंनिसिम मोनसे चेलेन्जआ बेनो जे बेनो पार्टि नांगौ आंनो 1K नि थाखाय माने पार्टि होयाखै आङो पार्टि नांगौनो बिथांमोननो आरो पार्टिनि माने चेलेन्ज हरदों आङो आरो बेनि उनाव ब्रैथि चेलेन्जआ जाहैदों सिमिया दैमारिनिफ्राय चेलेन्जआ ओरैबायदि जे आं लायनो मोसानानै दिन्थिनांगौ मोसानानै दिन्थिनाया एक्सुवेलि आंनि थाखाय जोबोद गिदिर खामानि नङा आङो मोसानानै दिन्थिगोन सिमिया दैमारि नोंथांनि चेलेन्जेसखौबो आङो एक्सेप्ट खालामदों आरो थाबैनो आङो कमप्लिट खालामनानै दिन्थिगोन आरो ब्रैथि चेलेन्जआ जाहैदों जे उदांस्रि बर'निफ्राय बिथांनि चेलेन्जआ जाहैदों जे आङो लायनो फुंनि 5 रिंगायाव फुंनि गुसु दैयाव दैसानि दैयाव माने दुगैनांगौ बेबो जोबोद गिदिर मोनसे चेलेन्ज बेखौबो आङो थाबैनो मावफुंगोन जे आंनि जि चेलेन्ज बे चेलेन्जखौ आङो थाबैनो मावफुंगोन जोबोद गिदिर चेलेन्जेसफोर हरदों बे चेलेन्जेसफोरखौ जोङो थाबैनो मावफुंगोन आङो मावफुंनो लादों जे नेक्स्ट उइकफोरनिफ्राय आङो आंनि जिफोर चेलेन्जेसफोर बे चेलेन्जेसफोरखौ आङो थाबैनो मावफुंगोन आरो बेनि उनावहाय आंनो गुबुन मोनसे चेलेन्जेस हरबावदों बेयो माने फेसबुक कमेन्टआव आंनो बे चेलेन्जखौ हरदों बे चेलेन्जआनो जाहैदों जे
मुङा मामोन आङो मोनथिला जे आङो मात्र चेलेन्जखौ आङो गोसोआव दङ जे आङो जोबोद नागिरबाय जे फेसबुकाव मबेखिनाव हरदोंमोन माने कमेन्ट्सखौ नागिर माने बिदिनो नागिरना मोनासै थेवब्लाबो बे चेलेन्जखौ आङो नोंथांमोननो फोरमायना होनो सानदों जे बे चेलेन्जआ जाहैदों 20 लिटार दै लोंनांगौनो नाथाय आंनि उदैयानो एसेबां गिदिर नङा जे 20 लिटार दै लोंनाया थिमाल नङा जे आंनि उदैया बेखिनि जायगा थोगोन ना थोआ आं मोनथिया नाथाय आङो ट्राय खालामगोन जिखिनिखौ हायो आङो लोंनो बेखिनिखौ आङो ट्राय खालामगोन आंनि हानाय आंनि केपासिटिखौ लानानै आङो ट्राय खालामगोन जे बयनिख्रुइबो गिदिरसिन आंनि जि चेलेन्ज बेयो जाहैदों जे बै सिख्ला प्रप'ज खालामनांगौ बेखौ माने साननांगौ जाहैदों जे बेखौ आङो थारैनो मावफुंनो हामारगोन ना हामारा अरे भाई आंनि थाखाय मावफुंनो हायै जेबो गैया आङो बेखौ कमप्लिट खालामगोन लोगोसे फुंनि 5 रिंगायाव जे दुगैनांगौ अ माय गड जोबोद डेन्जार माने चेलेन्ज बियो आंनि थाखाय जे फुंनि 5 रिंगायाव दुगैनांगौ अब्ला फिलिंसआ बोरैहाय जागोन नोंथांमोना साननानै नाय जे नोंथाङा दुगैब्ला बोरैहाय नांगोन आंहाथ' दानो नुहुरखाबाय जे ओरैबायदि स्क्रिनाव नुखादों माने जे फुंनि 5 रिंगायाव दुगैनांगौ बोरैबायदि जागोन जेबो नङा आंनो जेसेबांखि माने चेलेन्जेसफोर हर जुदि आङो खालामनो हाथारनाय जायनोखि आंनि लाइफआव जेबो प्रब्लेम जाया बेफोरबायदि चेलेन्जखौ आङो थाबैनो मावफुंगोन आरो नोंथांमोनाबो जुदि आंनो चेलेन्जेसफोर हरनो गोसो दंब्ला थाबैनो आंनो चेलेन्जफोरखौ हर आङो थाबैनो कमप्लिट खालामनानै दिन्थिगोन बिदिब्ला बेखिनिखौनो आङो नोंथांमोननो बुरखांनानै होबाय जे आंनि जेफोर चेलेन्जेसफोर हरदों बेखौ आङो थाबैनो मावफुंनानै दिन्थिगोन आङो बेखौ नोंथांमोननिसिम खोथा होबाय आरो बे फुंबिलिनि समावनो आं दिनै ओंखारबोदों जे जोबोद खुवा खुदों जोबोद गुसु आरो बिदिनो नै लामायाव जिरायनानै जोबोद मानसिफोर फैयो थांलाय फैलाय खालामो थेवब्लाबो बे लामायाव जिरायनानै आङो दिनै बे भिडिअखौ रेकर्डिं खालामबाय स' गोजोनबाय नोंथांमोननो बेखौ फोरमायना होनो मोननानै आरो बिदिनो जोबथारनाय लामायाव फैबाय स' दिनैनि बे शर्ट भिडिअखौ एसेयावनो फोजोबनो सानबाय स' बाय